हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे बर'नि शर्ट मुभि फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर गोदानै फैनो गोनां बे आपकामिं बड' शर्ट मुभिनि टाइटेलानो जाहैबाय गुथाल। लोगोफोर गुथाल आपकामिं बड'नि शर्ट मुभिनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्शनखौ खालामदों माइकेल मोसाहारि बिथां आरो प्रडिउसारा जाहैबाय सोमजोर बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर आपकामिं बड'नि शर्ट मुभि गुथालाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर गुथाल शर्ट बड' मुभियाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि रिंकु मनि नार्जारि आरो दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांमोनजोंनो लोगोसे मेन्डेला ब्रह्म आरो बिग्राय ब्रह्म मानब लाभलि खदाल आरो पेटारसन बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां फावगिरि बिथांमोनखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुथाल आपकामिं बड' शर्ट मुभिखौ जों नुनो मोनगोन जोर फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलावहाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो जोर फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखादो जाहाथे बिथांमोना भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो। लोगोफोर बे भिडिअनि इन्ट्र' होनाय आं शुटिंनि ससे भिडिअ क्लिपखौ नुनानैनो आपकामिं बड'नि शर्ट मुभि गुथालखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोद एक्साइटेड जाबाय लोगोफोर। नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। आसा खालामो जोर फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेला गुथाल आपकामिं बड'नि शर्ट मुभिखौ थाबैनो आपल'ड खालामगोन। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो आपडेट्स मोनबाय थानो थाखाय आरो बड' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइल भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।